खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 2024 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ फोसावनानै होबाय लाइमोन आरो गथ' थुनलाइनि बान्थाखौ फोसावनानै होबाय जेराव सानै बर'नि लिरगिरिफ्रा 2024 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों लाइमोन लिरगिरि सेल्फ मेड रानी बर' बिथाङा लाइमोन थुनलाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनदों सायख्लुम सुंद' सल'नि थाखायनो बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों बान्था मोननो हानायखौ लानानै जोबोद गोजोननाय फोरमायथिदों लिरगिरि सेल्फ मेड रानी बर' बिथाङा आरो बान्था मोननो हानाय सायख्लुम सुंद' सल'नि सायाव बिथाङा फोरमायथिदों दि सायख्लुमखौ गोदान महर होनो नाजानाय जादों मिथिंगानि सोमोन्दै आरो मानसिनि आखल आखु जेरै क्रिमिनेल आखु जुनार मोजां मोननाय आखु बेफोरनि सोमोन्दै लिरनाय जादों आरो सायख्लुम सुंद' सल'आव गोबां सल' दंब्लाबो मोनसे सल'आ गुबुन मोनसे सल'जों जेबो सोमोन्दो गैया होननानै फोरमायथिदों बिथांजों बेनि सिगां बिथाङा गिबि बिजाब महरै लाफिनजायै खिथेरखौ लिरदोंमोन बेनि उनाव नैथियाव उनदाहानि अर बेखौ लिरदोंमोन आरो थामथियाव बे सायख्लुमखौ लिरदोंमोन जेराव बिथाङा बान्था मोननो हादों बिथांनि अनगायैबो लिरगिरि भार्जिन जेकबा मुसाहारि बिथाङाबो गथ' थुनलाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनदों बुहुमा बयनिबो खन्थाइ बिजाबनि थाखायनो बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों गथ' थुनलाइनि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों बिथांजोआबो बुहुमा बयनिबो बे खन्थाइयाव गासै दों 82 खन्थाइ दं होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि बिथाङा 1982 मायथाइनिफ्रायनो लिरनायखौ जागायजेनदोंमोन गोसोआव माबा मोनसे जाखांफैब्ला बेखौनो लिरनानै दोनोमोन आरो उनाव बेखौनो महर होयोमोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा थांनाय 2019 मायथाइयावनो बड' पाब्लिकेशन बर्ड बर' थुनलाइ आफादा बे खन्थाइखौ पाब्लिश खालामनानै होदोंमोन होननानैबो फोरमायथिबावदों गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन बर' सुबुंनि जिउ खहा लामा ससेयावनो थैनानै थालांनो गोनां जादों थमास बसुमतारी मुंनि सुबुङा फोरमायथिनो गोनांदि गवालपारानि दुधनैनिफ्राय 4 सुबुंफोरा बेंगालराव खामानि मावनो थाखाय ओंखारलांदोंमोन नाथाय 4 लोगोफोरनि मादाव 3 बेंगालराव सौहैदोंमोन जेराव थमास बसुमतारीया लामा ससेयावनो गोमानानै थालांदोंमोन गोमानाय जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो मिथिहोनाय जादोंमोन बेनि उनाव अन्ध्र प्रदेशनि गुन्टुर जिल्लायाव थानाय तिनियाली रेलवे स्टेशननि साखाथियाव थमास बसुमतारीनि गोथै देहाखौ बोखांनो हादों जायनाखि थमास बसुमतारीनि नखरा जेबो राहा गैया बेनिखायनो थमास बसुमतारीनि गोथै देहाखौ जाहाथे न'सिम लाबोयो बेनि थाखाय डिसि आरो एसपिखौबो खावलायदोंमोन नखरनिफ्रा जों मिथिगौ बा गोबां खोनाबोबाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय आसामनि गोबां लाइमोनफोरानो बुथारजानो गोनां जायो बा थैनो गोनां जायो नाथाय मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि थैनो गोनां जायो बा थैयो बेखौ रावबो मिथिया रेलजों दावबायनो रोङैनि थाखाय जाथायफोरा जायो ना गुबुन माबा मोनसे जाहोन दं बेयो मोनसे सोंथि मानोना आसामनिफ्राय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय समाव बा खामानि मावग्रा जायगायाव गोबाङानो बुथारजाहैनो गोनां जायो सासे फरेस्ट अफिसारनि न'निफ्राय 14 लाखनि गोबां रां हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन डिपार्टमेन्टआ हाग्रा बिफानाव बेसेबां जाख्ल'नाय जायो बेनि मोनसे बिदिन्थि फरेस्ट रेन्ज अफिसार इकबाल आहमेदखौ रांजों लोगोसे हमनो हादोंमोन डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन डिपार्टमेन्टआ लाइसेन्स बानायनायनि मुङाव 30,000 रां बिदोंमोन फरेस्ट रेन्ज अफिसार इकबाल आहमेदआ नाथाय रां बिजाग्रा सुबुङा रां होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन डिपार्टमेन्टनो खौरां होनायाव बिथांमोननि जे सानायाव 30,000 रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों फरेस्ट रेन्ज अफिसार इकबाल आहमेदखौ बेनि उनावनो जरहाटआव थानाय सोरखारि बिथांनि क्वार्टाराव सिग्रोमनाय जादोंमोन जेराव 14,56,500 नोगोद रांखौ हमनो हादों रां जाख्ल'नायनि दायाव दा फरेस्ट रेन्ज अफिसार इकबाल आहमेदखौ एरेस्टबो खालामबाय मोब्लिब बिलखौ खम खालामनोबा बा फ्राय गैया खालामनोबा नखराव सलार पेनेल लागायनानै लानो थाखाय खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानोना आसामाव मोब्लिब बिलनि बेसेना गोबां आरो मोब्लिब बिल बांनायजों लोगोसे 24 घन्टा मोब्लिब थाया रायजोआव जायनि थाखाय मोब्लिब बिफानजों गोजोननाय गैया रायजो राजाफ्रा जाहाथे मोब्लिब बिलखौ जोबोद खम खालामनो हायो बा फ्राय खम खालामनो हायो बेनि थाखाय सलार पेनेल लागायनो खावलायदों गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि पीएम सूर्या घर बिजुली योजना बिथांखिया जागायबाय जायनि गेजेरजों नखरसेयावनो 3 किल'वाटसिम मोब्लिब दिहुननो हायो सलार पेनेलनि बेसेना 1,50,000 रां नाथाय प्राइम मिनिस्टार आरो आसाम सोरखारनिफ्राय आसामनिखौ 1,30,000 रांखौनो सोरखारा होनो थाखायबो थांखि लादों जेराव रायजो राजाफ्रा सलार पेनेल लागायोब्ला 20,000 रांल' खरसा खालामनो नांगोन होननानैबो फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि आसामाव 170 नखराव दा सलार पेनेल लागायबाय आरो 2 लाख रायजो राजाफ्रा एप्लिकेसन होनानै दं
सलार पेनेल लागायनायनि उनाव 85% मोब्लिब बिलखौनो होनो गोनां जानाय नङा। अदेबानि 100 रां जायोब्ला खालि 15 रांल' बिल होनो नांगोन। मानोना साननि समाव सलार पेनेलनि गेजेरजोंनो फेन सालायनो हागोन, दै बाहायनो हागोन। खालि मोनानि समावल' मोब्लिबखौ बाहायनो नांगोन, जायजों मोब्लिब बिला खम फैगोन होननानै फोरमायथिदों। आरो सलार पेनेल लागायोबा खालि सम सम बेटारिखौल' नायनो नांगोन होननानैबो बुंथिबावो गिबि मन्थ्रि बिथाङा। BTC सोरखारनिफ्राय खौरांगिरि मेल इसि मिटिंआव बिटिआर सोरखारा रायजो राजानि थाखाय मा थांखि लादों, मानि सायाव सावरायदों बेखौ फोरमायथिदों बिटिआर सोरखारनिफ्राय। खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जानो गोनां फसंथानफोर जेरै चिरां जिल्लानि रौमारियाव जानो गोनां नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेस नेरिमनि थाखाय हाया फ्राय थि जाखाबाय। बेजों रायजो राजाफ्रा मुलाम्फा मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो CSPनि गेजेरजों BTCआव जि साख्रियाव थिसननाय जायो बेयाव जाहाथे जाख्ल'नाय जाया, बेनिखायनो चेयारमेन आरो मेम्बारफोरनोबो अनारियाम बा दान बान्था होनो थाखाय सावरायनाय जादों। बेनि अनगायैबो फिक्सड पेआव साख्रि मावनाय बिथांमोनहा जुदि साख्रि मावफुबाय थानाय समाव माबाफोर जायोबा बा बिदाय होनाय समाव पेन्सनखौ बिथांमोनहा मोननो हाया, बेनिखायनो बिथांमोननि एक्स ग्रेसियाखौ बांहोनो थाखायबो सावरायनाय जादों। लोगोसेनो BTCनि EM MCLAफोरनि दान बान्थाखौ बांहोनो थाखायबो सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि थाखाय सिलाराय रिसार्च सेन्टार बानायनो थाखाय आरो डक्टर भुपेन हाजरिका कालचारेल कमप्लेक्स बानायनो थाखायबो हानि सोमोन्दै सावरायनाय जादों होननानै फोरमायथिदों बिटिआर सोरखारनिफ्राय। मोब्लिब खुन्थियायाव सौख्रांनायनि जाहोनाव सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। देरगावनि भुकननगराव जादों गिख्रंथाव मटर साइकेल जाब्रबथाय। गोख्रैथिजों सालायबोनाय मटर साइकेला मोब्लिब खुन्थियायाव सौख्रांफैदों, जायजों सासेया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। जायगायावनो जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा जिज्ञास आरो देहा फाहामसालियाव जिउ खोमाहैनाय सुबुंनि मुङा सन्जय बरा। बे जाब्रबथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाब्रबथायाव 14 सुबुंनि जिउ खहा जादों। 14नि मादाव 10 जायगायावनो जिउ खहा जादों आरो सानैया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। बेनि अनगायैबो 12आबो जोखोम जानो गोनां जादों। दिल्लीनिफ्राय मुंदांखा हाजो गाखोग्रा जायगा चपटा तुंगनाथ चन्द्र सिख्ला सार्किटआव थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों। टेम्पो ट्रेभेलारजों माखासे दावबायारिफ्रा थांगासिनो दंमोन। बेयावनो गारिखौ सामलायनो हायैयाव गारिया 200 मिटार हाखराव गोग्लैलांदों, जायजों बे जाथाया जानो मोन्दों। उत्तराखन्डनि रुद्रप्रयाग जिल्लानि रायतली ओनसोलाव थानाय अलकनन्दा दैमा सेरावनो जादों बे जाथाया। लकसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनाव BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया गुबुन गुबुन ब्लकआव दावबायनानै BPF दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोरखौ लोगो हमनानै सावरायदों। BPF दोलोनि मावथिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय आरो फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिनि थाखाय थाग थियारि जानांगौनि सायाव सावरायदों हाग्रामा महिलारिया। जेराव माजबादनि MLA सरन बर', MCLA प्रेस मुसाहारि, बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। दरं, उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बियाबाव BPF दोला देरहागोनखौ आसा खालामदोंमोन, नाथाय BPFआ जेननो गोनां जादों। अब्लाबो बिथांमोनहा एलायन्सआव अदेबानि जयै गेलेनानै देरहादोंब्लाबो गोबां फारागथिजों देरहायाखै। अदेबानि रायजो राजाफ्रा दासिमबो BPF दोलोजोंनो दं होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। 2025 मायथाइयाव BPFनि सोरखार फैगोना रोखा होननानैबो बुंथिबावो। लोगोसे बुंथियोदि BPF दोलोनि भटआ बांदोंसो। सिगांनि समफोराव BPFआ एलायन्सआव थानानै बिसायख'थि गेलेनायाव माजबादाव 55,000ल' भट मोनदोंमोन, जेराव देग्लाय जुदि कंग्रेस आरो BPF ज' गेलेनाय मोनब्ला 70,000 भट जागौमोन। नाथाय BPFआ हारसिं गेलेनायनि थाखाय एसे खम जादों होननानैबो बुंथिबावो BPF दोलोनिफ्राय। गोजोनथाव रादाब, बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जी,
केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO केटारेक्ट एन्ड ग्लकमा स्पेशलिस्ट डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435569 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों